खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगोस्री बसुमतारी बिपिएफ दलनि जयनिं हाबाफारि 63 नं सापागुरि बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारीनि नुजाथिनायाव गासै सा 73 निबो बांसिन इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफ दलआव जयेन जादों। नांगौ गदलिगाव प्राइमारि बिपिएफनि मावख'आव गासै सा 73 निबो बांसिन इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफ दलआव जयेन जादों। बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो गदलिगाव प्राइमारि बिपिएफनि मावख'आव गासै सा 73 निबो बांसिन इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफ दलआव जयेन जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो 63 नं सापागुरि बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथाङा आरो कक्लाबारि ब्लक बिपिएफनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव बे जयनिं हाबाफारिया जालाङो। जोबोर मोजांनि बाथ्रा जोंहा दिनै कक्लाबारि ब्लक बिपिएफनि सिङाव जे इउपिपिएलनिफ्राय गुबुन गुबुन गामिनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जगदान जादों जोंनि दलाव आरो जों बिथांमोनखौ दिनै गदलिगाव प्राइमारिनि सिङाव बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों। जोंनि हिसाबा बेसेखा टटेल 70+ 70 जन दिनै जोंनाव जइन जादों। बिथांमोना गासैबो इउपिपिएलआवनो भट होदोंमोन। थांनाय समफ्राव बिथांमोना इउपिपिएलनो गासैबो भट होदों। दा जोंनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय आरो बिथांनि जि आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ दलाव गोसो गोथारै बिथांमोना जगदान जाबाय आरो जों बिथांमोनखौ बरायना लाबाय। जिहेतु बिटिसि बिसायख'थिया खाथियाव फैगासिनो दं बिपिएफनिफ्राय माबायदि साखाफारा होनना बुङो? अर्थात जों साखाफारा जोङो दिनै बिटिसिआव जोङो कक्लाबारिखौ बोखांनो थाखाय जोङो गामि गामि जों न'खर न'खर जोङो रायजो राजाखौ लोगो हमदों आरो जों जेराव हाबदों जायफोरखौ लोगो मोनदों बयबो मोजां बाथ्राखौनो बुंदों जे देग्लाय जोङो थांनाय बाराव सोलायनायनि मुङाव जोङो भटखौ सोलायनायनि मुङाव होदोंमोन। नाथाय जों नुबाय जे बे 5 बोसोर जाबाय मथा मथि जे रायजो राजाया जेबो उन्नयन मोनाखै डेभेलपमेन्ट मोनाखै। दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 15 बोसोराव जिखिनि हाबा मावदोंमोन बेफोर हाबाफोरखौ गोसोखांफिननानै दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफ दलाव जगदान जाफिनबाय आरो सरकाराव फैफिननो हागोन होननानै सरकाराव फैनाया 100% जाबाय। जे दिनैनि दिनाव इलेक्सन जायोब्ला हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनावनो बिटिसिनि चिफ जाफिननाया रोखा जाबाय। बे जोंनि कक्लाबारि ब्लक बिपिएफनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो रायजो राजा सेंग्रा सिख्लाफ्रा जेरैबायसा जोंनि बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै दिनै जोंजों गोबां जइन जाबाय दं। दिनैबो 71+ जोंजों जइन जादों आरो जों आखा खालामदों फैगौआव कक्लाबारिया जों बिपिएफआ देरहागोन। जिहेतु गोबां लाइमोनफ्रानो जगदान जादों माबायदि नोंथांमोना थुलुंगा मोनदों जिहेतु बिथांमोनानो इयुन? बे प्रमद बर'आ सिगाङाव जिखिनि रायजो राजाखौ खोथा होदोंमोन बे खोथाफोरखौ बिथाङा मावफुंनो हायैयाव दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो जोङो जइन जाफैबाय दं आरो बेखौ नुनानै जोङो मिथिबायदि जे प्रमदजों रावबो सेंग्रा सिख्ला बा इउथ्सफोरा गैया जोंजों गासैबो दिनै जइन जाबाय दं बेफोरबायदिनो। नाथाय कक्लाबारियाव गोबां जौगानायनि खामानि मावबाय होननानै बुंदों। बेखौथ' रायजो राजायानो नुबाय दं। जोंनि आगोलनि बिपिएफनि दिनाव मावनाय किसुमान लामा बेफोरखौबो बिथांमोना दिनै रिपेयारिंखौनो खालामनो हायाखै। नैबे जोंनि अनसलित दुमनि रड बे बोसोरबा बारलांबाय बेफोरखौ कुनु दिन मावनो हायाखै बिथांमोना। फोथायो नामा नोंथाङा जिहेतु बिपिएफआ गभर्नमेन्टआव फैफिनगोन? एकदम 100% फोथायनाय दं जों बिपिएफआनो सरकार दागोन। बिपिएफ हिसाबै माबायदि थासारियाव दं? कक्लाबारि हिसाबैथ' आगोलनि तुलनायाव बहुद जोङो आगबारायना दं बर्थमानाव। जों जा आरो गोबां मानसिफ्रा सावरायलायबाय दं जइन जानायनि थाखाय। बे साननैसोनि उनाव 2000सो इउपिपिएलनि सुबुंफोरा जोंजों जइन जानायनि लामायाव फैबाय दं आरो। आं दिनै बिपिएफ दलाव फैफिननाय थांखियानो जाहैबाय प्रमद बर' सारा ओरैबायदि बुंदोंमोन दे एबसुनि आफादगिरि जानाय समाव बड'लेण्ड लाबोथारगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बड'लेण्डआ बोरै जाखो? बड'लेण्डआ प्रमद बर'आ बड'लेण्डखौ बोरै लाबोखो? जोंनि बर' फिसा एनडिएफबि गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय प्रमद बर'आ। एबसुनि
दाबिखौ बड'लेण्ड बिनाय दाबिखौ दिनै मा खालामखो लामा ससेयावनो फोजोबना होबाय प्रमद बर'आ मा बर' नंगौना नङा बिलाय बड'लेण्ड बिग्राया मानो बड'लेण्डनि लामा बिनायखौ मानो गोथेना दोनखो बिलाय प्रमद बर'आ थारैनो प्रमद बर' बिथाङा फेलें खालामदों नामा फेलें खालामबाय एबसुआ बड'लेण्ड बिनो गोनांखौ दिनै थारैनो फेलें खालाममारबाय प्रमद बर'आ सिगां नोंथाङा माबे हान्जायाव दंमोन आं सिगाङो BPF-आव दङमोन परिबर्तनखौ नागिरनानै जोङो UPPL थांदोंमोन नाथाय आं दिनै BPF दोलोआव फैफिननाय जाबाय मानो होनबा प्रमद बर'नि एक्टिभिटिसखौ नुना मोनबाय बिथाङा मा बर'नि सासे एन्टि थगायसुला बिथाङा अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय सरकाराव BPF सरकारखौ फैजानो लुबैयो फैबाय थानाय नैबे जानो गोनां इलेक्सनाव BPF सरकारखौ आं फैनायखौ कामना खालायो आं दिनै बेखिनि बुंनानै मायाव माने दंनायाथ' जों आगोलावनो दंखायोमोन इयावनो BPF-आवनो दंखायोमोन बिनि गेजेरावनो उनाव जितियानोखि सरकार गोदान बानायनो होननानै एसे उन्नतिनि पदआव थांनो होननानै बुंनायखाय आरो जोंफोरबो सानबाय किजानि मोजाङानो जागोन खोमा होननानै ओमफ्राय आरो दालाय माथो एख'खौनो जों जेरैबायदि सानदोंमोन ओरैबायदि माने जायासै आरो जेनेबा मोनासै दा आं आगोलाव माने जों BPF-आवनो दंमोन बिनि उनाव आरो सरकार गोदान दानो होननायखाय आरो जोङो सरकार गोदानावबो खेबसे थांबाय मिसा बाथ्रा बुङा इनाव सरकार गोदानाव थांनानैबो माने आं निजेनि न'खरनि बाथ्राखौनो बुंनि मालायनि बाथ्राखौलाय मा बुंबावनो आंनि बिखुनजो मेगन खानि दिनैहालागिबो इया रेसन कार्डआनो गैया मेगन खानि ओमफ्राय आं बहुद सेस्था लादोंमोन ओमफ्राय दाहाय माने रेसन कार्ड बानायबाबो फैसा 4,000 नांगौनो आगोलावबो माने रेसन कार्डआव नाम दंमोन दंनाया ओमफ्राय नामखौ दानना होदो आरो ओमफ्राय नामखौ दानना होनायाव रेसन कार्डखौ आंनि नामावनो ट्रेन्सफार खालामना लानायसै दाहाय माने इया फिसालाबो सासेल' आंल' बिहामजो ओमफ्राय गथ' सानै आंहा हौवासा सासे हिन्जावसा सासे ओमफ्राय दा जोंहा न'खरा सलायनायनि बिराद उसुबिदा जायो जायखिजाया जुदि आंनि बिखुनजोनि नामाव रेसन कार्डआ जायोबाथाय होनबा जोंहाबो न'खरा सोलिनाया एसे सुबिदा जायो बिनि रेसन कार्ड गैयाबा आजिखालिथ' एख'खौनो खालामनो हाया दा इया आयुष्मानबो गैया माब्लाबा बेमार आजार जाबाथाय सिकित्सा लानोबो बेफोरबायदि ओमफ्राय आरो आधार कार्डखौबो बानायनो हायाखै रेसन कार्ड गैयिनि थाखाय दायो मेगन खानिनि थाखायनो माने ओरैबायदि उसुबिदा जानानै दङ दा इयो मांखोसेयाव मोननाय माइरंखिनिखौबो मोना जाना थाबाय आरो ओरैबायदि ओमफ्राय फार्स्टआवनो होनबाय बिकलंगनि माबा सरकारि कार्ड मोनो बेफोरबायदि होननायखाय जोंफोर आरो मुसलपुरावबो गारि भारा खालाम लांबाय कय कर'नानि समावनो लकडाउननि समाव ओमफ्राय आरो बिदिनो थाखा फैसा मालायनि लाहै आं मुसलपुराव मेडिकेलाव लांनानैबो कार्डखौबो बानायबाय जोंथ' मिथिया बेखौ मा कार्ड होनोथाय बे कार्डखौ बानायनाय जादों ओमफ्राय आरो बे कार्ड गैयाबाथाय एख'खौनो मोना होननायखाय बानायदोंमोन आं ओमफ्राय बेखौ बानायनायनि उनावबो माने आं दिनैहालागैबो एख'खौनो मोनासै आरो दाहाबो दं आंनि लोगोआवनो थायो जा बिखुनजोनि भटार कार्ड पान कार्ड आरो बे कार्डआ आंनि लोगोआवनो थायो जुदि आं माब्लाबा बबेयावबा बेफोरबायदि जुदि सुबिदा मोनोबाथाय माबा मोनसे आइनि थाखाय खालामनो हागोन खोमा होननानै आं लोगोआवनो लाफाबाय थायो दिनैहालागैबो जिहेथु दिनै BPF-आव जयनिं जाबाय बेनि उद्देश्यआ मा होनना बुङो बेनि उद्देश्यआ माने दा जों जेरैबायदि परिस्थितियाव गोलैनानै दङ जेनेबा माबाफोर सुबिदा मोनगोन खोमा होनना साननानैनो आंबो आवगायबोबाय आरो बेफोरबायदि हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टआ फैफिनगोन होननानै आखा लाबाय आरो सानो नामा नोंथां सानदों साननायनि थाखायनोथ' दिनै आंबो आवगायनानै फैबाय माबायदि सापर्ट होगोन इयुन समाव हाग्रामा महिलारि बिफानखौ दाहाय आंहाबो खालामगोन हाग्रामा महिलारि मदद माने जिखिनि हागौ आं बेखिनि आरो सेस्था खालामसिगोन आरो